बेदों जागोन आं नालेंखरखौ लगायनानै। मादों एरदों आङो। बा माला नालेंखर रुकिदों। लेट्रिं हारि जाबा बिराद मोजां आरो लोंना हरनांगौ बिखो रागा अखायाव सुहैनांनायनि। Hello everyone, good morning, welcome back to my channel. Thौदो आवगायनोसै अखा फैबाबो लाब गैयाना लोगोफोर। गरम अखाबाबो मा होननो नायाव मा अखायाबो अखा थानायानो नङा बियो दानो थांगोन। मियाबो उनाव बे इलेक्ट्रिसिटि दुम दुम दाम सोनो तेजपुर साइडआव ओमफ्राय गैस्राया जोंनि साइडआव अखायानो। मा चेक खालामबाय थाखो हो सोरनामायदों नामा सोमफ्रो हा बेगरानो गैया नै जा मोजांखा गोदै गोथाव गोदै जायोना इनिफ्राय नै दाखालि निम्बु माबा खिथिनाया जे मोजां बिदै ओंखारबाय नै लेट्रिं हारि जाबा बिराद मोजां आरो लोंना हरनांगौ बिखो जे मोजांखा। इयो गोथां गोथां होनजासोमोन दायो नै जि मोजां जाबाय। बेयाव जेबो होआ इयाव मा होयो मा होदों संख्रिदों ओमफ्राय संख्रि दासो होदोंनो ओमफ्राय जेबो गैया बिराद मोजां आरो उदैनि थाखाय बनायना ला न'आव गासैयाबो नारेंफोरालाय थाखायो नङा होमबा। बेखौ बे मालखौ रुगिनो होबाय थादों आरो ना नारेंखलखौ रुगि स्रायाखै बियो गावहा रुकिनाबो होआ हा आं दोहैनिफ्राय रुकिग्राबो दोनफैबाय। सुवा माया नायलाय जि मैला आयौ हा दैथ' अखा हायाखैमोन आं दासो अखा हादों। नों दोहैयो आं दा रुकिगोन होनना बुंनायखाय सुवालासिनो दोनबाय। दोहैनिफ्रायनो सुहैनानै होनबाय थाबाय गैया हा आं दा रुकिगोन रुगिनो माने नों रुइबानो जाबायब्रा हा आंनियाव बोलो गैया। ओइ थांदो सुना लायदो इयो रुगिना होनसै हा पापा जोलै नङाबाथाय आं केन्सेल खालामफिनसै रुगिनायखौ हा दे जोलै दिनैहालागि 1 2 3 गैला रागा अखायाव सुहैनांनायनि। अखा माने अखा नङालै ओहो लासै गोलैगोन इयाव हा माला माथो सिखो सिस्रायाखै नायलाय लोगोफोरनो गैस्राया सिस्रायाखै माबायदि मोजां मादों जागोन जेनेबा नोङो इखौ रुगि होदों जे एंख्रं हा एंख्रं मा खाना हरदो इथिलाय ओरैनो बेदों जागोन आं नालेंखरखौ लगायनानै एंख्रं बनायनानै।
दिनैसो अखा थान्दा थान्दा नङाबा सामफ्रोमबो सान्दुं गोसा बिरफुंजोबलायलायदों माबा रोसि बिदै हा बिदै बा माला नारेंखल रुकिदों रुफैखांबाय आरो ना खाम संहरा नोङो हा संहरदो खायद'खौ नायदो मा मा दोङो मादों एरदों आङो बिदोंनो एरबाय राजमादों दालिदोंसो लोगोफोर जेबो गैया जिबनानो दुखु चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा एसे साबसक्राइब खालामना होदोब्रा माहाय दावखो होदो थ' थेंक इउ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय